खुलुमबाय आं मदनि ब्रह्म आंनि बे मदनि ब्लग्स इउटुब चेनेलाव बयखौ फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय आं दिनै मानि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों होनबा लोगोफोर आं दा फेक निउस आरो रिल निउस आरो फरायलांनोसै ओमफ्राय नोंथांमोनहा बे निउसनि गेजेरजों सोरखौबाफोर गाज्रि बुंफ्लांबायबा आरो गोरोन्थि बुंफ्लांबायबा बेफोरखौ निमाहा होनांगोन नोंथांमोनहा दा फेक निउस आरो रिल निउसआव माबायदि जादों अननानै प्लिज कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव लोगोफोर थौदो बिदिब्ला आं फरायलांबाय थानोसै निउसखौ। सेथि रादाबावनो दङ सासे आइजोआ बेमारजों जोबोद खस्थ'यै भुगिनानै दङ होननानै खोनानो मोन्दों। बे रादाबखौ दैथायहरदों आंनिसिम सोमोराव दैमारिया। लोगोफोर हायोबा अननानै बिथांखौ सापर्ट खालामदो। नैथि रादाबाव दङ अनजालि ब्रह्मनि हानजाया भुटान दावबायहैदों होननानै खोनानो मोन्दों। सासे बिमाबो दङ होननानै खोनानो मोन्दों। थामथि रादाबाव दङ सासे गथ' मैखोम ब्रह्म होननाय गावो बेमारजों भुगिनानै जोबोर खस्थ'यै दङ। बे बिथाङा गावनो गाव दिनै सियाराव निजि जिरायदों होननानै खोनानो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दङ राजिब ब्रह्मआ बहाबा खारखुमानाय दं होननानै खोनानो मोन्दों। न'खरनि बुंनाय बायदिब्ला बिथाङा सानथामसो जाबाय। रिल निउसआ माबायदि जादों अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबाव बयबो खोन्थाहरनांगोन माबायदि जादों अननानै प्लिज खोन्थाहरथार दे माबायदि आरो सोर जाय मानसिया बुंजाग्रा बेफोरखौ निमाहा होनांगोन आरो आंनि बे मदनि ब्लग्सनि फेमिलिफोर थाबैनो 10K साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर। आं दा बे फेक निउस आरो रिल निउसखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। बाय बाय।